उन्दै बैसोआव हाबा लायोब्ला जोङो बुजिस्लाबनो हाया दा बेयावनो बहुत ब्रकन फेमिलि जायो गावजों गाव डिवोर्स लालायनाय जायो नोंबो आंखौ बुजिया आंबो नोंखौ बुजिया उन्दै बैसोआव हाबा जानाया गावनि जिउआव नखराव आरो समाजाव मोनसे जेंना लाबोयो बेखौ जों बयबो बुजिनांगोन उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा गिबियावनो मोनसे थांखि थानांगोन थांखिया गथा जानांगोन आरो थांखियाव सौहैथारनो थाखाय गोसोआव बेखौ लाबाय थाथारनांगोन थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय मोजाङै फरायनांगोन फरायब्लासो थांखिखौ जाफुंसार जाहोनो हागोन दा बेनिखायनो आं सान्दों थांखि लानाय आरो थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय लेखा फरायनाय बे मोननै आयदाया बयनिबो गोसोआव थाबाय थायोब्लानो उन्दै बैसोआव हाबा जानानै रावबो गोदाव सोराव जानाय नङा जों नुदों जोंनि समाजाव गोबां मानसिया उन्दै बैसोआव हाबा जानानै ड्राग एडिक्टेड जादों जों नुनो मोन्दों उन्दै बैसोआव हाबा जानानै बिसोरो उननि समफ्राव सोरबा हाबा जाखानाय हिन्जावसाया सोरजोंबा खारलांदों बेखौ जोङो सावरायनो मोजां मोनाब्लाबो दिनै सावरायनांगौ जानानै फैदों जों गोरों गोराफ्रानो बेफोरबायदि जेंनाखौ जों सावरायनानै जोङो सुस्रांनायनि लामाखौ जों लाबोनांगोन उन्दै बैसोआव हाबा जानानै खायफा सुइसाइड खालामदों आरो ड्रप आउट जादों उरां फारां जादों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायबाय दिनै आंजों दङ डक्टर रज मेरी कच प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ एजुकेसन बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बिथाङा फरायसाफोरखौ थुलुंगा होनो माखासे बोसोन होगोन जोङो दे बे उन्दै बैसोआव दे हाबा जायो बेखौ बहुत मानसिफ्रानो सानो दे बियो उन्दै बैसोआव हाबा जाबा जोंहा बिराद एडभान्टेज दङ होननानै खिन्थु आंनि साननाय दे बियो बिराद मोनसे प्रब्लेम लाबोनो हागौ मा जायो बेयाव नोंनि फरायनाया थालाङो नोंथांमोना जिखिनिसिम फरायनांगौ बेखौ हानाय नङा आरो बेयावहाय मा जायो हेल्थनि फारसे मोदोम देहानि फारसे प्रब्लेम फैयो जोङो मिन्थिनो मोना जे माबायदि प्रब्लेम फैयो खिन्थु लासै लासैनो जेब्ला जोङो उन्दै बैसोआव हाबा जागोन 21 बोसोरखौनो सहिस्लाबा 18 बोसोरनि गाहायाव हाबा लागोन बेवहाय जोङो लासै लासैनो देहा मोदोमनि फारसे प्रब्लेमखौ मिन्थिनो मोनो आरो मोनसेया जाबाय ड्रप आउट होनो जोङो ड्रप आउट अफ स्कुल दा बे ड्रप आउट फरायनो हास्लाबा नोङो क्लास 6 क्लास 7 आवनो ड्रप आउट जायो सोरबा इसे हाई स्कुलसिम थाङो क्लास 9 10 सिम थाङो ओमफ्राय ड्रप आउट जायो मानो होनबा नोङो उन्दै बैसोआवनो हाबा लाथारनांगौ न'खरनिफ्राय मोनसे प्रेसार फैयो बा गाव फरायनो बानानै आङै हाबा लानाया साबसिन बिदि बुङो दा बेयावनो जोंहा मा जायो हाबाखौ जोङो बिराद इम्परटेन्स होयो खिन्थु जोंनि बे फरायनांगौ फारसे बा जों दे गावनि केरियारखौ दायालासिनो जोङो माबा मोनसे बिपदाव दे थांगोन बेखौ जों सानफेरा आरो जों नुनो मोनो जे फाइनान्सियेल प्रब्लेम बा थाखा फैसानि खेथ्रआवबो बहुत प्रब्लेम जायो मानो होनबा जों उन्दै बैसोआवनो हाबा लाबाय दा आङो फरायस्लाबाखैबो बा आंहा जेबो इनकाम सर्स गैया दा आं माबोरै फेमिलिखौ दैदेनलांनांगौ बा गथ' गथाय जागोन दा गथ' गथायनि फरायनायनि फारसेथिंजायबो आंहा थाखा फैसा थोला दा न'खरखौबो सालायनांगौ बेफोरबायदि प्रब्लेम गोग्लैयो दा जुदि जोङो एक्जेक्ट गावनि फरायनांगौखौ फोजोबोब्ला गावनि आथिङावनो गसंनो हायोब्ला नैबे थाखा फैसानि जामेलाया बारा फैनाय नङा नों सरकारनि साख्रि हक बा प्राइभेट हक बा नोङो सेल्फ इन्डिपेन्डेन्टबाबो माबा मोनसे जुदि मावनो हायोब्ला एटलिस्ट नों गावनि आथिङाव गसंनो हायोब्ला नोंहा मोनसे सिकिउरिटि फाइनान्सियेल सिकिउरिटि होननाया फैयो चाइल्ड मेरेजनिफ्राय गोजानाव थांनो थाखाय जोङो सार गावनि फरायनांगौखौ एखे नाम्बार 1 फार्स्ट जोङो नाम्बार 1 जोंनि फरायनांगौखौ जों फोजोबनांगोन एखे इडुकेसनखौ सिखाखौ जोङो एखे लाग्रोनांगोन बिनि जेब्ला जोङो एटलिस्ट जोंनि फरायनांगौखौ जों फोजोबो बा एटलिस्ट जों डिग्री BA पास जायो बा जोङो दे PG पास जायो बा MA खौनो जों कमप्लिट खालामो होनबा जोंहा माबा मोनसे साख्रि मोजांखौ मोनगोन गभर्नमेन्ट साख्रि नङाबाबो जोंहा मोनसे प्राइभेट साख्रिखौबाबो मोनगोन साफ्रोमबो हिन्जावसाफोर बा साफ्रोमबो स्टुडेन्टआ मिन्थिनो गोनांखि जोंनि सिखाया बेसे इम्परटेन्ट मानो होनबा जों बे इडुकेसननिफ्रायनो जों बहुत अनेकटा प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनो हायो दा नोंथांमोना जुदि नों इडुकेसनाव बा सिखायाव जुदि नोंहा खमब्ला नोंहा जुदि फरायनाय फारसे गैयाब्ला आन्डारस्टेन्डिंआवबो थानाय नङा जुदि जोङो नैबे इडुकेसनखौ जोङो मोजाङै जुदि डिग्रीखौ लानो हायो बा फरायनो हायोबा जोंहा जोंनि साननाय हनायाबो साबसिन जालांगोन ओमफ्राय बे नैबे चाइल्ड मेरेजनावहाय जिखिनि प्रब्लेम फैयो बेखौबो जों सल्भ खालामनो हायो दा ओंखायनो आङो रायजो राजानिसिम खावलायो दे नोंथांमोना मोजाङैनो फराय
गावनि मास्टारफोरनि खोथाखौ खोनासं, गावनि प्रिन्सिपालफोरनि खोथाखौ खोनासं, बिमा बिफानि खोथाखौ ला। डक्टर र'ज मेरी कच बिथाङा इउनिभार्सिटिनि सासे प्रफेसार, बिथांनि बाथ्राखौ जोङो बयबो खोनासंनांगोन। उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा गिबियावनो मोनसे थांखि थानांगोन। थांखिया गथा जानांगोन आरो थांखियाव सौहैथारनो थाखाय गोसोआव बेखौ लाबाय थाथारनांगोन। थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय मोजाङै फरायनांगोन, फरायब्लासो थांखिखौ जाफुंसार जाहोनो हागोन। आरो जोंनि मिजिङानो जाहैबाय जोंनि गथ' गथायफ्रा लेखा फरायनांगौ, मोजां मानसि जानांगौ। गोजोननाय थाबाय डक्टर र'ज मेरी कचनिफ्राय माखासे बेसेन गोसा जोङो थुलुंगा मोननायनि थाखाय। बिथाङा कच मानसि, नाथाय बिथाङा दिनै बर' रावजों स्पष्ट बुंबाय। गोजोन्थों। गोजोन्थों सार।